खालि मोना बोरै जानांगौ गोनां जायोदिने दिनैनो जायासैना गैला खारलांनो हाला हनै जाया खाथिनाया खाथिदों थगायजाबाय थायोल' हनै गैलानोबो मानसियानो गेलेबावसो जों सेखौ हैदोरा इसोरना सेखौ हैबानो जायोसैना खालि नङा किपार गैखायाना खेबना बोजों थांलायलायोना बोरैबा गबाथाय हाबखाबाय मासे दाना दोनजाबाय नोलै मासे ना माबा दाना दोनजाबाय नो गेलेनो मोनला होबाय आंना लस जागोन माथो होमबा साबसक्राइबार बारायनांगौआ ओरैसै बायना लाबोनायफ्रा जुम होलायनानैसो होबावगोन नै होसिगोन बिथाङा दावस्रि रार' दाथांथ' थै आरामसे हाबबावबायसो नै रेडि स्टार्ट जाफिनबावबाय होबाय आयौ है बिन्दास ए बार' हमबाय मालाय स्पार्टखालै सोरबा मजिदसो नोलै मजिद